फैगौ 2023 मायथाइखौ लानानै मोनसे गिथावना भबिष्यतबाणी खालामदों। बाबा बेंगानि इयुन सानखांथि एबा भबिष्यतबाणीआ मुलुगनाङैनो गिखांहोदों। मुलुगनि बिखायाव बाबा बेंगाया 2023 मायथाइखौ खालामनानै गालांदों माखासे गिथावना भबिष्यतबाणी। बाबा बेंगानि बादिब्ला 2023 मायथाइयाव एलियना गाग्लोबगोन मुलुगखौ। फैगौ सलारनि उखुन्दै आरो गुन्द्रासारि बेफ्रुनाय बाबा बेंगानि बेबायदि इयुन सानखांथि खालामनानै गालांनायखौ लानानै मुलुगनि गेजेरावनो गोख्रै सावरायदों। नंगौ, बाबा बेंगानि भबिष्यतबाणीखौ रावबो नेवसिगारनो एबा नङा होननानै बुंनो हाया। 1911 मायथाइयाव बुलगारियाव जोनोम मोन्दोंमोन बाबा बेंगाया। बिथाङा सासे धोरोमगुरुमोन। 12 बोसोर बैसोआवनो बाबा बेंगानि मेगननि गोहोआ खहा जादोंमोन। नाथाय गोसोनि गोहोजों सानखांनो हाग्रा होननानै बाबा बेंगाखौ मुलुगानो फोथायो। 1996 मायथाइनि 11 आगस्तआव बाबा बेंगाया थैदोंमोन। नाथाय थैनायनि सिगां बाबा बेंगाया गोबां भबिष्यतबाणी खालामनानै गालांदोंमोन। बेनि गेजेराव दं 5079 मायथाइयाव जोबस्रांगोन दुलाराय मुलुगानो। 2022 मायथाइयाव गिथावना दैबाना जागोन होननानै बाबा बेंगाया बुंदोंमोन। बेनि बुंनाय भबिष्यतबाणी बादिनो मुलुगनि बांलादेश, श्रीलंका आरो माखासे हादरफोराव दैबानाया नुजाथिदों। बाबा बेंगानि बादिब्ला 2023 मायथाइयाव लेहआव गड जोनोम जागोन। बाबा बेंगानि इयुन सानखांथिया दासान्दि 70% मोगथाङाव जाफुंसारदों। बाराक ओबामा आमेरिकानि हादरगिरि जागोन होननानै बाबा बेंगाया भबिष्यतबाणी खालामदोंमोन। 2011 आव वर्ल्ड ट्रेड सेन्टार गाग्लोबनायनि बाथ्राखौ सिगाङावनो बुंदोंमन बाबा बेंगाया। बेनि अनगायैबो बाबा बेंगाया इन्दिरा गान्धीखौ बुथारनायनि सायावबो भबिष्यतबाणी खालामदोंमोन। बाबा बेंगानि बुंनाय बाथ्राफोरा फारि फारि मोगथाङाव जाफुंसारनायखौ नुनो मोननायजों दायो गुबुन मोनसे भबिष्यतबाणीखौ लानानै मुलुगानो सानखांनाय फैदों। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन। बे एक्जिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।